हाय फ्रेन्ड्स, दिनैनि बे गोथार सानाव बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनाय जासिहरग्रोयो आरो आं बे दिनैनि गोथार सानखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे मान होयो। मानोना दिनैनि बे सानखौ बयबो बर' सुबुंनि अनगायैबो गुबुन हारिनि सुबुंफोराबो मिन्थियो। दिनैनि बे 31 मार्चआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिनो जोनोम सान। बिथांनि जोनोम साना बर'नि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। जाय जारिमिनारि साना बर'नि फारफ्रोमबो बिथिंनि जाथिनि जौगानाय सोलायनाय लाबोना होफैनो हादोंमोन। बिनि थाखायनो जों बिथांखौ अराय सम गोसोखांनांगोन आरो मान होनो रोंनांगोन। बिनिखायनो आंबो दिनै बिथांनि जोनोम सानाव बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय मान बावनानै बिथांनि बै समाव हारिनि थाखाय मावलांनाय आरो बिथांनि जिउ जारिमिननि सायाव गुवारै फोरमायथिगोन। अब्ला फैदो जागायदिनि। बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1956 मायथाइनि 31 मार्च खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा हालामनि बरागारि गामियाव मोनसे गोरिब न'खराव जोनोम जादोंमोन। बिथांनि बिफानि मुङा मंगलाराम ब्रह्म आरो बिमानि मुङा लेपस्रि ब्रह्ममोन। बिथाङा सोलोंथाइखौ गामिनि गुदि फरायसालियावनो लाजेनग्रोदोंमोन। मेट्रिक पास जाखांनायनि उनाव बिथाङा गुवाहाटीनि कटन कलेजनिफ्राय मुवा बिगियान फिजिक्स आयदायाव अनार्स लानानै 1981 मायथाइयाव BSc पास खालामो। बिनि उनाव 1986 आव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय मुवा बिगियान आयदायावनो MSc पास खालामो। बिनि उनाव बिथाङा MSc पास खालामखांनानैबो आरोबाव क'क्राझार कलेजाव फैनानै आर्टस लानानै BA फरायबावो आरो उथ्रिसार खालामनो हायो। उपेन्द्रनाथ ब्रह्मआ उन्दै समनिफ्रायनो जोबोद बिजाब फरायग्रामोन आरो समफोरखौ आद्रियै थांहोआमोन आरो साखोन सिखोनै थानायानो बिथांनि मोनसे मोजां आखुमोन। बिथाङा गावनि गाननाय जोमनायफोरखौ माब्लाबाबो मैला गानामोन। जानाय लोंनाय समफोरावबो बियो जोबोद सांग्रांमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिनिनो सासे गेदेमा दैदेनगिरिमोन। बर' हारिखौ राव, थुनलाइ, हारिमु, रांखान्थि, राजखान्थि जेरावबो जौगाखांहोनो थाखाय मोनसे जांख्रिखांनाय लाबोदोंमोन। बिनि जांख्रिखांनायखौ बड'लेण्डनि सोमावसारनाय होननानै मोनथिनाय जायो। बे सोमावसारनायखौ बिथाङा 1987 मायथाइनिफ्रायनो जागायजेनदोंमोन। लाइमोन समनिफ्रायनो गावनि हारि बर' हारिफोरनि गाज्रि थासारिफोरखौ नुनानै दुखु मोनोमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ। बिनिखायनो बिथाङा बर'नि गेजेराव जौगाखांनाय लाबोनो थाखाय गोसोआव थांखि लादोंमोन आरो गावखौ बावसोमदोंमोन। जेब्ला बिथाङा 1986 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सायख'जायो, अब्लानिफ्राय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बर' हारिनि थाखाय गोख्रोङै मावनो थाखाय जानजि खाफ्रायो। गावनि मेलेमजों नाजानानै मोननाय गेदेर साख्रिखौबो बियो एंगारो आरो बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमो। उन्दुनानै थानाय लाइमोन बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ बियो फोजाखाङो। खना खनला गामि गामि थांनानै दुलाराय बर' सुबुंफोरखौनो फोजाखाङो आरो बर' हारिनि थाखाय जांख्रिखांनो थुलुंगा जागायो आरो जांख्रिखांनायाव बारसोमनो बयखौबो खावलायो। बिनि खावलायनायाव बोराय बेन्थ, हिन्जाव हौवा, सेंग्रा सिख्ला बयबो लैहोर लैहोर ओंखारबोयो आरो सोमावसारनायाव बारसोमफैयो। बिनि दैदेननायावनो बे सोमावसारनायखौ बड'लेण्डनि सोमावसारनाय होननानै मोनथिनो मोनदों। मानोना आलादा रायजो बड'लेण्ड दानायखौ मोनसे गाहाय स्ल'गान लानानै बियो बे सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन।
उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर'फोरनि गेजेराव खौसेथि लाबोनो आरो सोमावसारनायाव दुलाराय बर'फोरखौनो नांजाब होनानै खामानि मावनो थाखाय माखासे आफादफोर जोनोम होदोंमोन। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जांख्रिखांनाया बर'फोरनि सोमावसारनायल' होननानै सानजायाखैमोन। गोग्लैसोनाय सुबुंफोरनो जौगाखां लाबोनायनि खान्थि आरो राहा दानो आरो गासै सुबुं माहारिनि गेजेराव समानथाइ मोनथाय मोननायनि सावरायनाय होननानैबो बयजोंबो गनायजादोंमोन। बिनिखायनो गासैबो थाखोनि सुबुं हारिफोरानो हारि आरो जाथि बासिनाय गैयाजासे बे सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जानाय बे सोमावसारनाया भारतआवनो मोनथिसार जादोंमोन। बर' हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय गोदान दिल्लीयाव मोनसेनि उनाव मोनसे सावरायनायनि हाबाफारिखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मआ खालामबाय थादोंमोन। नाथाय बे समावनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गानो रोङै केन्सार बेमाराव गोग्लैदोंमोन। जेंनाफोरखौ सुस्रांनो सावरायबाय थानाय समावनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1990 मायथाइनि 1 मे खालि मुम्बाइनि टाटा मेम'रियेल हस्पिटालाव रुंसारि जानो गोनां जायो। थैनाय समाव बिनि बैसोआ 34 बोसोरल'मोन। बे एसेल' बैसोनि गेजेरावनो नाथाय बिनि गोख्रों दैदेननायनि गुन आरो सुबुं माहारिनि गुबै जेंनानि दैदेनगिरि होननानै बयजोंबो गनायजादोंमोन। भारत हादरनिनो गोबां गेदेमा सुबुंफोराबो उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ भारत हादरनिनो सासे दैदेनगिरिया रुंसारि जाबाय होननानै दुखु मोननाय फोरमायदोंमोन। बिथाङा बर' हारिनि थाखाय गोख्रोङै खामानि मावलांनायनि थाखाय बिथांखौ बड'फा होननानैबो बिमुं होनाय जादोंमोन। बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आथिखालाव जोंनि गेजेराव गैलिया, नाथाय थेवब्लाबो दतमायाव अराय समनि थाखाय थिनानै दोननाय बिनि फबसालि थुलुंगाफुरिया बर'फोरनि अराय गोसोखांथि थुलुंगानि नेरसोन हिसाबै गसंनानै दङ। एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बिथांनि जिउ जारिमिननि सायाव बुंजोबनानै फोजोबनांगौआ गोरलै नंखाया। बेनिखायनो आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।